बेयाव बाङाय बाङाय रोखोम दङ नै बेखौ सानद्रिफोरनिफ्राय लाबोबाय आं सानद्रिफोरनिफ्राय अमा बेदर सेरनैनि लाबोनाय सेरनै मोनसे गोलाव गोलावा माथो नै गोलाव गोलाव दा मोनाव अर सायबाला गोलाव गोलाव जागोन नै गोलाव गोलाव सावना जागोन बेखौ दा मोनाव अर सायबाला सावना जागोन आरो फानलु पियास बिराद आलु गोसा सावना जागोन बेखौ सेरा ओरैनो अराव सावना जागोन बे पियास फानलु जाब्रां गुफुर मस्ला हालदै गासैखौबो होनांगोन पियास फानलु जाब्रां गुफुर हालदै थावखौ फार्स्टआव होनांगोन आरो ओमफ्राय सेरनांगोन नै दायो बेदरखौ होबाय नैलाय बेयाव जेबो गैया भाजिल'सो बनायगोन भाजि फार्स्टआव थाव होबाय थावखौ बयल खालामनांगोन गुदुं खालामनांगोन आरो बेनि उनाव फानलु पियास मस्ला हालदै बेफोरखौ लास्टआव होदो ओमफ्राय ओरै लगायना होदो लगायखांनानै ओमफ्राय उनाव बेदरखौ उनाव होदो आरो ओमफ्राय एरदो एलाय ओमफ्राय बेनि उनाव 2 घन्टानि उनाव नेनांगोन आरो 2 घन्टासेयावबा मोजां जाया माने 2 घन्टा माने एकदम मोजां जागोन आरो गोबावजों जानांगौ आरो 2 घन्टा नेनांगोन बेयाव 2 घन्टा नङाबाला घन्टासे जागोन घन्टासे नङाबा 2 घन्टा बरिया जाबाय गोथाव जाबाय मोनाखै आरो दासो सेरदों बरिया दायो नङाबाला घन्टासे नङाबा 2 घन्टा नेनांगोन आरो बेखौ ओमफ्राय 2 घन्टानि उनाव जाना नायदो मोनगोन मोनाखै माबायदि गोथाव जायो आरो जोंनि बर' हारिया गोबां अमा बेदर सावनाय अमा बेदर संनाय अनेक बायदिसिना दङ जोंनि बर' हारियाव बे बियो लाइ मैगं आरो बियो अमा बेदर संनाय सेरनाय
बेयावबो दङ नै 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 गोथां गोथां मैया बायनाय बिलाइया बिराद गोथांनो गोथां गोथां बिलाइखौसो बेयाव होनांगौ आरो गोथां गोथां बिलाइ मस्ला बिलाइ मोजां मोजां गोथांखौ होनांगोन आरो बेयाव मस्ला बिलाइ गोथांखौ होनांगोन मस्ला बिलाइया गोमोआ जाया मोनामा ओमफ्राय मस्ला बिलाइ गोथाङा मोनामनाया गोथाव आरो बियो बेनिखायनो मस्ला बिलाइ मोनामनायखौसो होनांगोन आरो मस्ला बिलाइ गोथाङा बिराद मोनामोना बेनिखायनो गोथाव मोनो बेनिखायनो मस्ला बिलाइखौ होनांगोन लास्टआव होगोन आरो बे जाबाय अरा गोदोर जाबाय आरो बे बेदरा आरो गोदौबानो मोनबाय बेनिफ्राय बै मस्ला बिलाइखौ बेयाव होबाय ओमफ्राय बेदरा गोदौनांगोन आरो गेसनिफ्राय बेयाव लांसै अराव लांसै गेसा जोबगोन ना थाब जोबगोन गेसा बिराद दाम बारिबाय गेसनि दामानो 1500 1800 1100 गेसा खैथा दङ नै 1 2 3 4 टा दङ गेसा बिराद दाम बारिबाय बेनिखायसो गेसाव 1200 नङा बेनिखायसो अमा बेदरखौ बेनिफ्राय बेयाव लांबाय आरो गेसा बिराद दाम बारायबायना दाम गोसा बायनो हाला सोरबा दुखियाफोरा गेस बायनो हाया बेखायनो दुखिया मानसिफोरा बनजों सङो जाहाबो बनजोंबो सङो गेसजोंबो सङो जाहा गेसजोंबो सङो बनजोंबो सङो जाहा मोननै हालाय गोबाव गैला मोनसिगोन गैला मोनसिगोन दे मोनबायानो दा हा मोनबायानो गैला मोनसिगोन अरखौ माहाय एसे मोजां होनांगोन दसेनि उनाव एसे गोबाव लागोन बारा गैला मोनसिगोन आरो मोनसिगोन नै मोनसिगोन एला बरिया मस्ला बिलाइ होनोसै आरो मस्ला बिलाइ जाबायानो बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम बे अमा बेदर संनायखौ माबायदि मोजां मोनदों लाइक कमेन्ट खालाम बे अमा बेदर संनायखौ माबायदि मोजां मोनदों कमेन्ट खालाम बाय बाय शेयार खालामना होदो